बतझ'राव दंफां दैखांनाय गारिजों लोगोसे दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। बतझ'राव हाग्रा बिफाननि खामानि मावनो हायैनि जाहोनाव आयेन बेरेखा दंफांनि फालांगिया रोखायै सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि बिबानखौ बग्रिबारि पुलिसा मावफुंगासिनो दं। बग्रिबारि पुलिसा हरनि समाव गोबां दंफां सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बोखांनो हायो। नंगौ, बग्रिबारि पुलिसा सिलबारि खुटखुटार बिथायाव गोख्रों सिग्रोमनायाव दंफांजों बुंफबनाय आरो 3 दंफां माफियाफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफां मावग्राफोरखौ आबुल हुसैन, राकिब हुसैन आरो शाहिनुर इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। बे बेलायाव बग्रिबारि पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बतझ'राव दंफां दैखांनाय गारिजों लोगोसे दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। बतझ'राव हाग्रा बिफाननि खामानि मावनो हायैनि जाहोनाव आयेन बेरेखा दंफांनि फालांगिया रोखायै सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि बिबानखौ बग्रिबारि पुलिसा मावफुंगासिनो दं। बग्रिबारि पुलिसा हरनि समाव गोबां दंफां सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बोखांनो हायो। नंगौ, बग्रिबारि पुलिसा सिलबारि खुटखुटार बिथायाव गोख्रों सिग्रोमनायाव दंफांजों बुंफबनाय आरो 3 दंफां माफियाफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफां मावग्राफोरखौ आबुल हुसैन, राकिब हुसैन आरो शाहिनुर इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। बे बेलायाव बग्रिबारि पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बतझ'राव दंफां दैखांनाय गारिजों लोगोसे दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। बतझ'राव हाग्रा बिफाननि खामानि मावनो हायैनि जाहोनाव आयेन बेरेखा दंफांनि फालांगिया रोखायै सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि बिबानखौ बग्रिबारि पुलिसा मावफुंगासिनो दं। बग्रिबारि पुलिसा हरनि समाव गोबां दंफां सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बोखांनो हायो। नंगौ, बग्रिबारि पुलिसा सिलबारि खुटखुटार बिथायाव गोख्रों सिग्रोमनायाव दंफांजों बुंफबनाय आरो 3 दंफां माफियाफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफां मावग्राफोरखौ आबुल हुसैन, राकिब हुसैन आरो शाहिनुर इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। बे बेलायाव बग्रिबारि पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं। बतझ'राव दंफां दैखांनाय गारिजों लोगोसे दंफां सिखाव फालांगिरिफोरखौ हमदों। बतझ'राव हाग्रा बिफाननि खामानि मावनो हायैनि जाहोनाव आयेन बेरेखा दंफांनि फालांगिया रोखायै सोलिगासिनो दं। हाग्रा बिफाननि बिबानखौ बग्रिबारि पुलिसा मावफुंगासिनो दं। बग्रिबारि पुलिसा हरनि समाव गोबां दंफां सिखाव फालांगिरिफोरजों लोगोसे गोबां बिबांनि दंफां बोखांनो हायो। नंगौ, बग्रिबारि पुलिसा सिलबारि खुटखुटार बिथायाव गोख्रों सिग्रोमनायाव दंफांजों बुंफबनाय आरो 3 दंफां माफियाफोरखौ हमनो हायो। हमजानाय दंफां मावग्राफोरखौ आबुल हुसैन, राकिब हुसैन आरो शाहिनुर इस्लाम होनना सिनायथिनाय जादों। बे बेलायाव बग्रिबारि पुलिसनि नायबिजिरनाया गोख्रोङै सोलिगासिनो दं।